नायगिरि नोंथांमोन बयखौबो गिबियावनो आंनि बे चेनेलाव बरायबाय। जों दिनै क्लास 10 नि मेथ्सनिफ्राय सोंनाय बिदां 3.3 निफ्राय क्वेश्चन नम्बर 36 खौ सल्व खालामगोन। सिगांनि भिडिअ नोंसोर क्वेश्चन नम्बर 1 2 3 4 5 नि सल्युशन्सखौ नुनो मोनबाय। नुवाखैब्ला बे भिडिअनि डिसक्रिप्शन गायाव आं लिंक होना दोनदों, बेवहाय थांनानै नाय, नङाब्ला आइ कार्डआव थांनानैबो नायनो हागोन। आरो मोनसे खावलायनाय, नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नाय, दाग्ला दानसि नायबा बुजिनाय नङा। स' नायलांदो बोरै गिबियावनो कुइसन्सखौ जों बुजिना लाग्रोनि। मा होनदों 5 बोसोरनि उनाव जेकबनि बैसोआ बिनि फिसाज्लानि फानथाम जाहैगोन। 5 बोसोरनि सिगां जेकबनि बैसोआ बिनि फिसाज्लानि 7 बिसोरनि आथिखालनि बैसोआ बेसेबां? 5 years hence the age of Jacob will be 3 times of his son. 5 years ago Jacob's age was 7 times that of his son. What are their present ages? जोंनाव मा सोंदों? आथिखालनि बैसोखौ सोंदों। बेवहाय मा होनना बुंदों? जेकब आरो बिनि फिसाज्लानि बाथ्रा बुंदों। जेकबनि बैसो आरो फिसाज्लानि बैसोनि खोथा। 5 बोसोरनि सिगां जेकबनि बैसोनि आरो फिसाज्लानि बैसोनि रुजुलायनाय, आरो मोनसे जाबाय 5 बोसोरनि उनाव जेकबनि बैसो आरो बिनि फिसाज्लानि बैसोनि रुजुलायनाय। दा मा सोंदों जोंखौ? दे बिसोरनि दानि बैसोआ बेसेबां? जेकबनि आरो बिनि फिसाज्लानि। जायखौ सोंदों बेखौ जेब्लाबो हमना लानांगौ। ओंखायनो जों मा हमसै? गिबियावनो नायलांबाय थादे, मोजां नायलांबाय थाबासो बुजिगोन। हमबाय, लेट, इंलिसनि दोननो थाखाय लेट, जेकबनि दानि बैसो, जेकबनि दानि बैसो, प्रेजेंट एज ऑफ जेकब इज, जेकबनि दानि बैसोखौ बेसे हमबाय जोङो? x बोसोर हमबाय दे, x बोसोर, x years, आरो बिनि फिसाज्लानिखौ बेसे हमदो? y हमदो, आरो फिसाज्लानि बैसोआ, प्रेजेंट एज ऑफ सन इज, बहाय दानि थालांबाय, बहाय दानिखौ लिरना लादों सोर? फिसाज्लानि दानि बैसोआ होननानै दे। होमबा बेसे? बेखौ y बोसोर हमदे, y बोसोर माने x आरो y बोसोर। जेकबनि बैसो आरो बिनि फिसाज्लानि बैसोखौ दिहुननो होदों। जायखौ दिहुननो थिनदों बेखौ हमबाय जोङो, मोनसेखौ x हमबाय, मोनसेखौ y हमबाय। दानिया फैदो कन्डिशनाव। कन्डिशनाव मा होनना बुंदों? गिबि कन्डिशना जाहैबाय 5 बोसोरनि उनाव, 5 years later, अके। 5 बोसोरनि उनाव जोङो जेकबनि आरो नैबेनि फिसाज्लानि बैसोखौ दिहुनग्रोना लानि। 5 बोसोरनि उनाव जेकबनि बैसोआ बेसे जागोन? जेकबनि बैसोआ आफ्टार 5 years, ओके। आफ्टार 5 years जेकबनि बैसोआ, एज अफ जेकब इज will be 5 बोसोरनि उनाव जेकबनि बैसोआ x + 5 जागोन दै, गोसोआव लाखि। मानो x + 5 जागोन? नाय, जुदि नोंनि दानि बैसोआ 20 years बा 5 बोसोरनि उनाव बेसे जागोन? 20 + 5 बेसे जागोन? 25 जागोन ना? अब्ला नोंनि दानि बैसोआ x बा 5 बोसोरनि उनाव बेसे जागोन? x + 5 जागोन ना जाया? जागोन। माने 5 बोसोरनि उनाव होमबा जोङो प्लास खालामनांगोन, अके। थिग बेबायदिनो फिसाज्लानि बैसोआ एज अफ सन will be, फिसाज्लानि बैसोआ बेसे जागोन? दानि बैसोआ y, होमबा 5 बोसोरनि उनाव मा जागोन? y + 5 जागोन, अके। स' जोङो गिबियावनो मा खालामना लाखो? 5 बोसोरनि उनाव जेकबनि आरो बिनि फिसाज्लानि बैसोआ बेसे जागोन जों बेखौ गिबियावनो दिहुनना लाबाय। दानिया सोंलुआव मा होनना बुंदों? जे जेकबनि बैसोआ फिसाज्लानि बैसोनि फानथाम जाहैगोन।
फानथाम्स मान that means बेसेबां 3 टाइम्स जाहैगोन 5 बोसोरनि उनाव जेकबनि आरो बिफानि बैसो फिसाज्लानि बैसोखौ जों रुजुलायोबा नायोबा नुयो जे जेकबनि बैसोआ फिसाज्लानि फानबैसे जाहैयो फानथाम जाहैयो होमबा बेखौ जों मा लिरगोन सोंलु बायदिब्ला according to questions ओके सोंलु बायदिब्ला 5 बोसोरनि उनाव जेकबनि बैसोआ बेसे लिरलाय x + 5 5 बोसोरनि उनाव फिसाज्लानि बैसोखौ लिर बेसे y + 5 बियो बिनि फानबैसेनो फानथाम ओंखायनो बेजों बेसेबां माल्टिप्लाइ खालामनांगोन 3 माल्टिप्लाइ खालामनांगोन बुजिबायना बे जाबाय मा बोसोर x + 5 आ जेकबनि 5 बोसोरनि उननि बैसो बे जाबाय फिसाज्लानि 5 बोसोरनि उननि बैसो बिसोर सानैजों रुजुलायोब्ला समान जानांगौब्ला थारमाने नैबे फिसाज्लानि बैसोजों बेसे माल्टिप्लाइ खालामनांगोन नाय जादों 3 माल्टिप्लाइ खालामनो गोनां जादों जेरैहाय 15 जों 5 जों समान जानोब्ला नोङो 5 जों मा माल्टिप्लाइ खालामदेरनांगोन 3 माल्टिप्लाइ खालामदेरनांगोन बिनि मिनिङा बेखौनो बुजायो बे 15 आ 15 5 नि बे 15 आ 5 नि फानबैसे फानथाम जायो ओके थिग बे केसआव बेनो जे x + 5 आ y + 5 जों समान जानोबा बेसे सानजाबदेरनांगोन y + 5 जों 3 सानजाबदेरनांगोन बेखौनो जों मा बुङो x + 5 आ नैबे y + 5 नि फानबैसे फानथाम माने नैबे जेकबनि बैसोआ 5 बोसोरनि उननि जेकबनि बैसोआ 5 बोसोरनि उननि फिसाज्लानि बैसोनि फानबैसे फानथाम स' बेखौ जोङो बिथिं बारोबा मा जागोन सरि बेखौ जों सानजाबग्रोना लानोसै सानजाबग्रोबा जोंहा 3y जागोन आरो बेसेबां जागोन +15 जागोन ओके होमबा बेखौ जों बिथिं बारहोजोबबा मा जागोन बारहोजोबबा जोंहा नै बिदि जाबाय नै बिथिं जेबो गैला मा थाबाय 0 थाबाय स' बिनिफ्राय जोङो x सिम्प्लिफाइ खालामबावगोन जोङो बेखौ ओके सिम्प्लिफाइ खालामबावो होमबा आं नैबेयावहाय आंनो एसे जायगा नांगौ जाबाय आं बेखौ खोमोरसै बे जाबाय गिबि कन्डिसन स' x आरो y जों खाथि खाथि लिर x - 3y बिसोर मोननैजों मा जागोन +5 जों -15 जों सुत्रु दुश्मन मा बेसेबां थागोन दानख'लायबा -10 = 0 माइनास जालायलायगोन दे बिसोर मोननैजों माइनास मा बेसेबां मोनगोन -10 बेखौ मा होना लाबाय जोङो समानथाय 1 होनानै लादो दानिया फैदो सेकेन्ड कन्डिशनाव ओके स' सेकेन्ड कन्डिशनाव मा होनना बुंदों 5 बोसोरनि सिगां होनना बुंदों बा 5 बोसोरनि सिगां जेकबनि बैसोआ बेसे जागोन जेकबनि बैसोआ एज अफ जेकब 5 बोसोरनि सिगां होनना बुङोब्ला जों जेब्लाबो माइनास खालामनांगौ ओके होमबा दानि बैसोनिफ्राय दै दानि बैसोआ बेसेबांमोन जेकबनिया x मोन होमबा 5 बोसोरनि सिगां बेसे जागोन बेनि बैसोआ x - 5 जागोन सानना नाय नोंनि दानि बैसोआ जुदि 20 ब्ला 5 बोसोरनि उनाव नोंनि बैसोआ बेसेबां जागोन 5 बोसोरनि सिगां सरि 5 बोसोरनि सिगां नोंनि बैसोआ बेसेबां जायो 15 नङा होमबा बेखौ मा माइनास खालामनांगोन 5 बोसोर माइनास खालामनांगोन ना थिग बेबायदिनो बे केसआवबो बेनो दानि बैसोआ x बा 5 बोसोरनि उनाव होमबा x - 5 जागोन बेबायदिनो फिसाज्लानि बैसोआ एज अफ सान आं लिरला दे नोंसोरो लिरना लादो एज अफ सानआ बेसे जागोन y - 5 दा मा होनना बुंदों 7 फान होनना बुंदों बिसोरनि बैसोआ 7 टाइम्स होनना बुंदों नै बाथ्राखौ गोसोआव लाखि दे दानिया लिरदो रियेल कन्डिशनखौ गिबियावनो जों दिहुनग्रोना लाबाय 5 बोसोरनि सिगांनि बैसोखौ 5 बोसोरनि सिगांनि बैसोखौ रुजुलायोब्ला माने नायोब्ला आरो जेकबनि 5 बोसोरनि सिगांनि बैसोआ फिसाज्लानि 5 बोसोरनि सिगांनि बैसोनि फानबैसेनो 7 फानबैसे होनबा जों मा माल्टिप्लाइ खालामनांगोन 7 माल्टिप्लाइ खालामनांगोन गोसोआव लाखि बे जाबाय 5 बोसोरनि सिगांनि जेकबनि बैसो नैबे जाबाय 5 बोसोरनि सिगांनि फिसाज्लानि बैसो बिसोर सानैजों समान जानांगौब्ला फिसाज्लानि बैसोजों बेसे सानजाबनांदेरगोननो 7 सानजाबनांदेरगोन होनना बुंदों कुइसन्सआव होमबा नायलांदो बिसोर मोननैजों मा जासिगोन 7y - 35 बयबो बुजिखायो बेखौ आं खिन्थालायला होमबा मोजां जागोन बियो
बेखौ बिथिं बारोबा -7y बेखौ बिथिं बारोबा +35 बिथिं जेबो गैला माने मा थासिगोन नोंहा 0 थाबाय बेखौ बिथिं बारहोजोब्बाय नालाय सिनाबो सोलायो बारहोजोबबा बयबो मिथिखायो बा x नि खाथियाव जेब्लाबो माखौ लिर y गोनांखौ लिर नै y गोनांखौ लिरबाय -5 जों +35 जों मा जागोन दानख' जालायलायगोन होमबा बेसेबां जागोन दानख'बा +30 35 निफ्राय 5 थांबा 30 थाया होमबा जों बेखौ मा होदो समानथाय 2 होदो जोङो समानथाय 1 आरो समानथाय 2 मोनबाय बे जाबाय गिबि दिहुननो गोनां सोंनायाव मा होनदोंमोन 3 नम्बरनि सोंनायाव समानथाय जरा दा होनदोंमोन ना बै समानथाय जराखौ जों दा मोनबाय दा बे समानथाय जरा दाखांनायनि उनाव जों मा खालामनांगौ फज'स्लायनाय आदब बाहायनानै जोङो मा दिहुननांगौ x आरो y नि मान दिहुननांगौ स' बोरै बानायो नायलांनो स' बेखौ आं मोनसे नट खालामना लानोसै मा खालामदो दानिया समानथाय 1 निफ्राय x नि मान दिहुनना ला बेनि थाखाय मा लिर समानथाय 1 निफ्राय from equation 1 समानथाय 1 आ मामोन x - 3y - 10 = 0 बेनिफ्राय नों मा खालाम x नि मान दिहुनना ला x नि मान दिहुननोब्ला मा खालामनांगौ x गैयैखौ बिथिं बारहोजोबनांगौ होमबा 3y + 10 जाबाय माइनास माइनास मोन ना प्लास प्लास जाजोब्बाय बेखौ मा होना लादो नोङो समानथाय 3 होना लादो बे x नि मानखौ नैबाव फज'फैदो दानिया समानथाय 2 आव फज'फैदो समानथाय 1 निफ्राय x नि मान मोनबाय बे x नि मानखौ समानथाय 2 आव फज'फै बेनि थाखाय लिर x नि बे मानखौ समानथाय 2 आव फज'नानै okay just you write putting this value of x in equation 2 समानथाय 2 आव फज'बाय होननाय लोगो लोगो नैबे समानथाय 2 खौ लिरना लालाय x माइनास मा दंमोन 7y + 30 = 0 दंमोन समानथाय 2 आव समानथाय 2 आव फज'नोब्ला x नि मानखौ ग्रोब फज'फैदो नै x नि माना बेसेमोन 3y + 10 फज'फैबाय दे ओरैबायदि गोरलै ना फज'फैबाय जास्ट फज'फैबाय जों x नि मानखौ नै फज'फैखांनायनि उनाव जों मा खालामनो हायो दायो y गोनांजों y मा जागोन मोनसेया प्लास मोनसेया माइनास जालायलायगोन 7 निफ्राय y खौ माइनास खालामबा बेसे थायो 4y थायो सोर देरसिन माइनासआ ओंखायनो मा जागोन -4y बिसोर सानैजों मा जागोन लोगो जानानै बेसे जागोन +40 जागोन प्लास प्लास ना मोननैबो होमबा बिसोर मोननैनिफ्राय मा खालामनो हायो y नि मानसि दिहुननो नागिरदों नालाय आं बेखौ बिथिं बारहोनोसै होमबा बारोबा मा जासिगोन बियो -40 जाबाय होमबा माइनासजों माइनास दानदो y खौल' लाखिबा मा जागोन 40 खौ 4 आ डिभाइड खालामग्रा जासिगोन होमबा therefore y = 10 मोनबाय जों बे y नि मानखौ नैबाव फज'बानो सोरनि मान मोनबाय नोङो x नि मान मोनबाय नोङो ओंखायनो आं मा लिरगोन y नि बे मानखौ समानथाय 3 आव फज'नानै putting this value of y in equation number 3 होनना लिरना ला होमबा समानथाय 3 आव फज'नाय लोगो समानथाय 3 खौ खनसे लिरना लादो नैबे समानथाय 3 मोन नोंहा x आ x y नि मानखौ बेसे मोनखो नोङो y = 10 मोनदोंमोन ना बे y नि जायगायाव 10 फज'फैबाय नै अके जेबो गोरा गैया नै बिदि जाबाय ब्रेकेट बोखानाय लोगो माल्टिप्लाइ जाबाय सानजाब जाबाय होमबा बेसे मोनखो x नि भेलुखौ 40 मोनबाय therefore जेकबनि दानि बैसो present of age of जेकबनि दानि बैसोआ बेसे 40 years x होननानै हमना लादोंमोन ना जेकबनि बैसोखौ जोङो दानि बैसोखौ x खौ बेसे मोनखो 40 फिसाज्लानि दानि बैसो बेसे हमना लादोंमोन y खौ बेसे मोनखो 10 years मोनबाय बे जाबाय दिहुननो गोनां जेकबनि आरो फिसाज्लानि दानि बैसो जों बेखौ चेक खालामफिननो हायो नंगौना नङा बिसोर जे बुंदोंमोन ना जेकबनि बैसोआ 5 बोसोरनि उनाव बेसे जाहैगोन 45 जाहैगोन फिसाज्लानिया बेसे जाहैगोन 5 बोसोरनि उनाव 15 जाहैगोन बिसोर मोननैजों रुजुलायोबा फानथाम जायोनो 45 आ 15 नि फानथाम नङा नै अके
होमबा राइट नंमारगौ 5 बोसोरनि उनाव जेकबनि बैसोआ बेसेबां जागोन 35 जागोन ना 40 माइनास 5 5 बोसोरनि सिगां जेकबनि बैसोआ 35 5 बोसोरनि सिगां फिसाज्लानि बैसोआ बेसेबां 5 बिसोर मोननैजों रुजुलायोब्ला नाय 7 into 5 बेसेबां 35 ना थारमाने बिनि मिनिया माने जादों 35 बा 5 नि फान बेसे 7 फान होमबा नंमारगौ जेरैबायदि कन्डिसन होदों बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो नांगौ जानाय मानसिफोरनि बे भिडिअखौ WhatsApp फेसबुकफोराव शेयार खालामनानै हो जाहाथे बिथांमोनाबो न'आव थानानैनो आरामै सोलोंनो लानो हायो आरो नोंथाङा जुदि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो डेइलि आपडेट मोनबाय थानो थाखाय खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होनो दाबाव आंनि बे भिडिअखौ दिनै नोंथांमोना सम होनानै नायनायनि थाखाय आं नोंथांमोनजों जोबोद साबायखर जासिहरबाय स' दिनै बेखिनियानो गोजोन्थों